नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मुंख्लं फारियै लक्ष्मण रामसियारि आरो सनेस्वर बर' बे बिथांमोननि सानैनि गोसोखांनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनै जागायदों आरो बेवहाय मोजाङानो नांदों। माखासे बादायलायनायनि गेजेरजों थारैनो जोङो जोंनि जि मोनसे खौसेथि आरो जोंनि जि मोनसे गोजोन थासारि बेखौ जोङो मोननो हागोन। आरो बेनि अनगायैबो नैबेफोरनो जागायजेननाय दा जि फिसा फिसा बादायलायनायनि गेजेरजोंनो माने उनावहाय गोजौ थाखोसिम बादायलायनो हानाय जि मोनसे थासारि बे थासारिखौ थारैनो बानायलायनो हायो। आरो बेनिखायनो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि माने बिथांमोननि जि मोनसे बानजायनाय बे बानजायनायाव दिनैनि जि जोलुर बादायलायनाय बे जोलुर बादायलायनाया बुंनो थाङोब्ला बेयो मोजाङानो जादों। बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गेलेमु बिथिङाव मा हाबाफारि लादों सार? दा गेलेमु बिथिङाव फुटबलनि अनगायैबो गुबुन गुबुन सरकारि हिसाबै माखासे गेलेनाय बिथिं दङ, जेरै केराटेआनो होन, उसुआनो होन, बेबायदिनो बक्सिंआनो होन, माखासे माने बिथिङाव बे गेलेनाय बादायलायनाया जाबाय थायो। आरो बे हिसाबैनो जों आसा खालामनो हायो नैबे समाव बिटिआरनिफ्रायबो जोङो मोजां गेलेमुफोरखौ जोङो माने माबानो हागोन, बरननो हागोन। दा आङो बाक्सा जिल्ला केराटे एस'सिएशननि आफादगिरि जानानै दोङो आरो ओरै केराटे जि कम्पिटिसन बे कम्पिटिसना दाख्लै मामोन बियो बेयो टकिअ अलिम्पिकआव बियो माने अलिम्पिकआव केराटे कम्पिटिसनाबो बाहागो मोनबाय। आरो बे हिसाबैनो जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय नेसनेल लेभेलाव केराटे कम्पिटिसनाव सानै सायख'जादों। आरो थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा। आरो बेबायदिनो केराटेल' नङा, बेवहाय काबादियानो होन, जोलुरानो होन, उसुआनो होन, बा बेवहाय बक्सिंआनो होन, बा जेभलिंआनो होन, बायदिसिना एथलेटिक्सजोंबो जोङो जौगालांनो हागोन। आरो बेखौ जौगानायनि थाखाय थारैनो बिटिआर सरकारा बेनि सायाव मोजां मोनसे गरन्थ लानानै बेखौ आवगायलांबाय थादों। मोनसे वेल प्लेनिं खालामनांगोन। दा बेवहाय माखासे गोरों कचारफोरखौ जोङो लाबोनांगोन। आरो बेवहाय नांगौ बायदि जिखिनि रांनि जिखिनि अनसुंथाइ बे अनसुंथाइफोरखौ होनांगोन, रांनि जगानखौ जोङो होनांगोन। आरो बै हिसाबैनो मोजां कचारनि गेजेरजों सरकारा मोजां जुदि जोथोन लानायनि गेजेरजों जोङो मा खालामनो जे बेनि जिखिनि लाइमोनफोर बेनि जिखिनि गेलेगिरिफोर जों बिथांमोनखौ माने गोजौ थाखोसिम लानानै थांनो हागोन।